Hello everyone, welcome back to my channel. नै दिनै मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे फिन खनसे बयखौ बरायहरनाय थालायबाय। भिडिअखौ मा जागोन मिन्थिखाबाय जानांगौ, जेब्लायबोनि बायदिनो थाम्बनेइलाव नायबानो मिन्थिखायो। जुदि भिडिअखौ नायनो गोसोब्ला बा मोजां मोनदोंबा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। न'नि बारियाव हाबलायबाय जों नै माबा कक'आ फिथाइ खानो आरो गोबाव जाथारबाय मोननानै थानाया, ओमफ्राय दाख्लै माखासे अखा हानायजों माजों आरो समबो मोना जाबायना, ओंखायनो दिनैसो खानाय जाबाय आरो बियो। आयु क्या करो इसका अब, बेखौलाय मा खालामबावनांगौ। आइ आं बिदि जाद्रायजों सानाखैमोन, एखे मोननायखौ मिन्थियो। हे बोरै खानांगौ जाखो। नै थाइथाबाबो खिथु रांख्रेब जाजोब्बाय। बोरो मोनबाय बिसोरो। बे मोननाया इधर पैसा बे गोरलै मा जादों? रानलै डाइनसर बिदि गोरलै एखमबा बिदि रानो। खामानि गैलासो रानजोब्बाय। मा जादों? हासार अखा गैयिनि ना जानो। जेबो गैला। जोंना फोमोनद्रायनाय जाबाय। इतना बड़ा अखासै एसे खाजोबदो। नैबो गोथांसो खालार माबा जागौमोन। हाला बे जाला नङाबा रुइबायसो। बेखौ होनदों नामा? नै बियो गोजौखौ मोनदों थाबोखो। मोननानै माने जों थाब खायासै नालाय, ओमफ्राय माखासे फिथाइया रानख्रेबबाय, लस जाबाय आरो ओमफ्राय सोरबा खिथुथिं रानखोबोगासिनोमोन। माने अखाबो माबो गैया, थाब खानाय जायासै। खायसे फिथाइया माने ओरैबायदि हाबसोनानै थादों, माने फिसायावहाय बेयावनो ग्रोब जाबायना, नारख्लायजायाबो नारखोजायाबो, खानो ओरैबायदि खस्थ' जादों। ओमफ्राय थुमफ्रुफ्रु जाबाय आरो बेना सेबा। ओमफ्राय खम मोनबाय आरो एबार नेक्स्टआव माने एसे बुरजा मोनगोन। मोननांगौआ जयैनो एसे बुरजा दं आरोखि, खादासेल' मोनदों, सिगांनि एसे आद्रा थाखानायसो नालाय। ओमफ्राय बेखौनो खाबाय ओरैनो। ओमफ्राय नै बे सानै मानसिया गामिनि बिजावजालिफोर जायो आरोखि, ओमफ्राय फिथाइखौ माने दासिमबो सिनाया नालाय बिसोरो, बेखौनो सोंहरदोंमोन आरोखि मा फिथाइ, मारै जायो, दाबो रावबो मिन्थिया आरोखि। चक्लेट फिथाइ होननानै बुङो, कक'आसो होनो ओरैनो, खिन्थु दासिमबो बुजिया बेखौनो। ओमफ्राय केमेराखौ नुहुरनानै लाजिनानै थाब थांदों आरोखि। ओमफ्राय बेनिफ्राय माने गथ'फ्राबो मा सानो, चक्लेट फिथाइनो होननानै बुङो आरोखि। ओमफ्राय मा सानो बिसोरो, माने चक्लेट बे फिथाइनि सिङावनो गावसोर जाग्रा चक्लेटआ जिरबानो थायो बिदि सानो आरोखि। माने दासिमबो मिन्थिया आरोखि बेखौ बोरै खालामो। ओमफ्राय माखासे फांब्रै ना फांबासो दङ, गोरलैयाव फिथाइया बिदि गोजा जायो, ओमफ्राय देरबा बिसोरबो गोमोआनो जाहैयो आरोखि सायाव, ओमफ्राय बेगराथ' एखेजोब। ओमफ्राय आंबो सानदोंमोन बिसोर माखासे बिफाङा माने देरबा फिथाइया आलदा जाहैगोन खोमा, दा गोरलैयावबो गोजा बिदि सानदोंमोन, खिन्थु एखेयानो आरो। देरबाथाय बे गोमोआनो जाहैयो सायाव, ओमफ्राय सिङाव बेगराथ' बेगर एखेखा। नै जोंना मिस्टार इण्डिया माबा सिखाव लामाजों हाबलांबाय, थिं बायफ्लंनायजों माने ओरै थांबाय थाला आङो, थिखोबाय थानो हाना होननानै बिदिनो थ्रोब हाबलांबाय आरोखि। फिथाइफ्रानो जि माबा रानदों, मानि थाखाय रानदोंथाय मिन्थिया जोंबो। ओमफ्राय बुरजा जि गुदिनिफ्रायनो थायो, एखेबारे गुदिनिफ्रायनो थायो। थाजोब्बाथ' जि बुरजा मोनगौ फांसेयावनो, खिन्थु रानो, सोरबा मा जायो, जायखिजाया
खाखांबाय बेलासियाव ओमफ्राय जिरनानै आराम माबानानै दोननोसै आरोखि होमबा नायलांबाय थादो मा प्रब्लेम जायाथाय भिडिअ खालामबाय थानायाव भइसआनो रेकर्ड जाया Wow, just looking like a wow, wow, like so elegant. जिरखाथारबाय सम मोननायावनो जिरनानै ओमफ्राय आराम प्लास्टिकआव सोनानै दोनबाय आङो सिगांनि बायदिनो जि गोरा जायो बिखुङा सौख्रुबनांगौ सिखाजोंसो हाखाबा मोजांबाव ओमफ्राय माबानानै देख्रुब बेखौनो जिरबाय आरोखि सिखाखौबो लायनो बाबाय नालाय ओंखायनो ओमफ्राय जिरनानै आराम माबानानै दोनखादों आरो आं ओइदिनखालिनो फिसालाया मालाय मास्टार जादों ओमफ्राय जोंहा गावनि स्टुडेन्ट जाहैदों ओंखायनो बेखौनो माबा माबि थिनगासिनो दंमोन आरोखि इंलिशनि जाबा दाजा रायलायगासिनो माने गाव कार्टुन नायो नालाय बेखौनो माबा काट खुट माबा माबि जाया जाबा दाजा रायलायगासिनो दंमोन आरो I'm cutting cocoa and 1, 2, 3, go! Okay. I'm cutting. Yeah, I'm the winner! Very good! Clap Thank everybody! you. Clap everybody! Thank you. Clap, clap, clap. Okay. Now. Okay. कौन है ये लोग कहाँ से आते हैं बेसेबां जाबाय नै नुनायावबा दुमला दुमा बिलाय माथो नुनायाव दुमा बेसेबांबा बुरजा ह नायबा सिङाव बिदिसो माबाल' जागोन बियो सेरसेल' जागोन এটা বিক্রি করি महाजन হবে ও महाजन কি করা যায় এটা 1 কেজি বিক্রি করে কি হবে বলেন তো কেতিয়া তার নিতে পারবো এটা বিক্রি করে Hey follow down a hat tonight. Hello teacher Do like